र' जाबाय दे बुस्थु माबा गोलैलाबाय थायो बुस्थुखौ अबाव दोननो जाबाय सेटआपानो मोजां जायाखैलै आंना रिं लाइटखौ लगायनांगौ so disturb थै माथो डिस्टार्बथारलै दिनै जायगाफ्राबो दासो जाबाय मानसिखौ नुला ओमफ्राय अके केमेरा सालायबाय दायो आङो बेखौ गेलेगोन मा अयजोंसो थांबाय गरम आंग्रोगोन बरिंखौलाय सोर नायनोब्रा र' हेलौ गेलेनायनि जाहोन दं दे लोगोफोर
आंनि लाइफ फैनायानो जाहैबाय मानसिया माथो दं माथो होननायनि dose हिन्दी रायलायग्रासो फैदोंना बर' रायलायग्रासो फैदोंब्रा लाइभआवलाय बोरै बोरैथो जायोब्रा जोंगो चेक खालामनाय अडिअ फैदोंना फैयाखै फैदों नों फैदों ना नों फैदों लाइभआव मा होनदों नङालै भइसआ फैदोंना फैयाखै होनदां माथो नाया न फनखौ कमेन्ट खालामनांगौ होमबासो मिथिगौमोन आं गैखाला बेसेबांबा गोबाव जाबाय आं इउटुब चेनेल गारसोना दोननाया जिनिस फैदों मिथिया हेलौ गिनानैसो खारो ना मायोब्रा गासिबो कमेन्ट करो सब खोथा मोनाखै आं फिल्म बानायनांगौमोन मोनसे
बोरै खालामोमोनलाय थांजोब्बाय आसोल नायग्राफ्रा डाइरेक्ट लाइभ फैबालाय अ जानोरा Ask a question. मा होनदों किधर से देखा है कमेंट करो तो नोंलाय उनाव मानो थाबाय थादों फैनो बायो फैब्रा माबाखौ रोङासै आं बे मानो ओंखारखो दानजायो नोंखौ दाननाया दानजायो इमान मोजां नेटआव थै जायालै